मेसेज होनो सानो बिनि भट आखु दानायफ्रा मा धरननि लोखि सारा जावैसोनिया जाहैबाय बुस्थुआ सानै बिजामादै दं आरोखि दा बे सानै बिजामादैया मोनसे गरिब न'खरनिफ्राय सानै फिसाजोखौ माने मोनबोयो आरो माने मोनसे न'खरना मोनसे मोनलांबाय मोनसे न'खरना सासेया मोनलांबाय बिसोर सानैजों बिसान्थि जाहैबाय दा बिसान्थि जानानै बिसोर ओरैबायदि लोगो जायो माने मालायफोरनिखौ नुयो जे बिहाव बिखुनजोफ्रा हाबा खालामोबा बिजामादैनो बिदिनो सफा सियार बायदिसिना गारि बायदिसिना गिफ्ट हरो दा बेफोरनि थाखाय बिसोर जेबो हरनो हायासै नालाय दा बेखायनो बोरै होखारनो हागोन बेनिफ्राय बोरै होखारनो हानानै बोरै आदा हिनजावखौ मोनगोन बेखौ प्लेनिं खालामनानै गेजेरावहाय सानैसो गाज्रि आखुनि मानसिफोरखौ रां होनानै बेनाव घुस होनानै माने गाज्रि सिनायथि जाहाथे पाब्लिकफोरनि माबायावहाय गाज्रि माबा नुयो बेखौ बिदि खालामनानै होखारहरो आरोखि ट्रेजेडि औ बे सावथुना जाहैबाय कमेडिबो आरो ट्रेजेडिबो जेनिफ्राय जुरिजेननानै बेखौ बबे मासाव फोजोबहैगोन बेखौ जोङो आइडिया लादों 1.5 मास जेरावहाय जों फोजोबनो हागौ बेनिफ्राय फैगौ बिश्वकर्मा फुजानि सिगां जों रिलिज खालामनाय जागोन ইয়াৰ পৰাই আৰু বেলেগ ফিল্মৰ আপুনি অংশগ্ৰহণ কৰিছে নেকি কৰি আছোঁ আৰু আগৰ পৰাই মই চান্স পাই আছোঁ তথাপিও মই টাইমৰ অভাৱৰ কাৰণে কৰিব পৰা নাছিল আমাৰ শ্বৰ্ট মুভি মানে হৈ আছে ৰিলিজ হোৱাই নাই বৰ্তমান হ'বই মাৰ্চ মান্থতে হ'ব চাউলিয়া বাৰ্নিৰাডা ডিৰেক্টৰ আছিল মাইকেল মুছাহাৰী ছাৰ স্ক্ৰিপ্ট দিয়ে কৰিছিল थेंक इउ वेलकाम गोजोनथाव बाथ्रा नोंथाङा जे बर' सावथुन मुलुगाव दिनै एखेबारे गावनि गोसोयै अइलिंलि फैनानै लोखि सारा सावथुन बेखौहाय लोखि सारा जावैसो बे फिल्मखौ नोङो दिहुननो थांगासिनो दिनै बे मुहुरतखौ लानानै दिनै मा बुङो आं दा बेखौनो बुंनो सानो जे माने जोंनियावहाय बेवहाय लोखि सारा जावैसो जे मुहुरत दिनै जाबाय बेखौ जाबाय जाखांबाय होननानै सानो बेवहाय बे लोखि सारा जावैसोआव गोबां आर्टिस्टफोर दङ बेनि गेजेराव माखासे आर्टिस्टफोरा गोजाम आरो गोदान आर्टिस्ट बेनि गेजेराव आं सानो गासैबो आर्टिस्टफोरा गावसोरनि जेनाखि दिन्थिफुंनो गोनां आखुथायफोर बे आखुथायखौ बिथांमोना मोजां दिन्थिफुंनो हागोन आसा खालामो बिथांमोननि बेबायदि दिन्थिफुंनायनि गेजेरजोंनो जोंनि बे लोखि सारा जावैसो सावथुन बियो रायजो राजा नायगिरिफोर बिथांमोनजोंहाय मोजां मोनो फैबाय थानाय समाव सावथुन मुलुगाव बाहागो लाबोनाय आसा दं नामा बेखायनो खालामदों आसाया बेनो जे जोंनि बे बर' सावथुन होनोब्लानो जोंहा मिथिगौ रांखान्थिनि गोबां अभाब दा बे बिथिङाव आं सानो माने फैगौ समफोराव जुदि हायोब्ला बेखौ आं खालामनो नाजागोन मानो होनोब्ला नैबे बेयो माने कन्टिनिउ माने जेनेबा बै खैला मेन्देलामोननि जे सावथुन दङ पार्ट 1 पार्ट 2 बेफोरबायदिनो आरोखि नैबे जाहैबाय गिबि आरो दिहुनलांबाय थानायखौ मानसिफोरा नायोब्ला बे सावथुनखौ सानगोन माने जायाखैदां होननानै जोबनाय बायदि मोननाय नङा आरोखि बेनिखायनो कन्टिनिउ दोननाय बेनो गागि आर्टिस्ट फावगिरि हिसाबै लोखि सारा जावैसो सावथुननि मुहुरत बे मुहुरत समाव दिनै मेसेजआ मा बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो साबायखर बावग्रोबाय लोखि सारा जावैसो बे सिनेमाया दिनै मुहुरत जाबाय आं बिनि गेजेरजों मेसेज होनो सानदों साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जाहाथे जोंनि सामाजिक बे सोलिबाय थानाय जि सोलिदों बिजामादैनि आखुनि सायाव सोलिगासिनो दङ दा बेफोरखौ नायनानै गासैबो बिदि जाथों आरो जोंनि समाजा बिदि जानो नाङा बिनि मेसेजखौ आङो होदों जाहाथे जोंनि गिफ्ट लुबैनाय आशीर्बाद लुबैनाय बोसोन लुबैनाय जाहाथे जोंनि समाजाव दाखाथों आरो आं बेखौनो खावलायदों जोंनि गोरिब गुन्द्रा गासैबो न'खरनि फिसाफ्रा जाहाथे मोजाङै मोजां हाबा जाहैनो हाथों आरो जाय बिथांमोना हाबा लागोन बिथांमोनाबो जाहाथे गोरिब न'ब्लाबो बेबायदि बायदिसिना मुवा बेसाद दाबिनाय दाखाथों बेखौनो मेसेज होनो जोङो बे सिनेमानि गेजेरजों गासैबो बर' रायजोनि गेजेराव होनो सानदों बेखिनि